हेल' गाइस जानोसैलाय दिनैहाय बर'नि फेभारेट ओंख्रि नैबाव ना माबा लाफाजों नाथुरजों दं रुनाय ओमफ्राय नैबे ना लादों एसे ओमफ्राय नैबे सालाद माबा बिट गाजर ओमफ्राय सामब्राम बिलाइ माबा माबि होनानै खालामदों आरो ओमफ्राय नैबे मटर होनानै गाजर होनानै आरो आलुजों एवदों आरो तो फ्रेंड्स हमें नहीं पता कि इसको क्या बोलता है ग्रीन लीफी वेजिटेबल है और ये फ्राई है और ये गाजर बीट इसका जो क्या है सलाद बनाया है और ये मटर आलू और कैरोट के साथ भाजी किया है। तो खाने के लिए शुरू होता है अभी, खाने वाला है अभी। तो लेट्स स्टार्ट फ्रेंड्स। इसको देखिए, यहाँ में थोड़ा सोडा डाला है, सोडा डाल के बनाया है। तो ये ऐसा होता है इसे। तो शुरू करते हैं दोस्तों। बढ़िया है। लो बनैखौ खारैल' होनानै संदों, ओमफ्राय थाव गैया बाव। नाथुर फिसा फिसा दं, बरिया गोथाव जाबाय। सालाद छोटा छोटा फ्राउन है। बे फिश हमारा थालाब का इटा नाया जोंनि फख्रिनि खामोन लोगोफोर, बायनाय नङा। या
मथा मथि गावबा गावनि बुस्थुफ्रानो बिराद गोथाव जाखायो फुख्रिनि नाबाबो ओमफ्राय बारिनि मैगं थाइगंबाबो आंनावबो दं मालाबा देखायगोन आं बेखौनो खानानै जों बेखौ संदों आरो नाथुर गोरानाबो न'निखासो बिराद टेस्टि 와 बारा आइटेम नाङा बेजों गोथाव जानो हायो बरिया लोगोफोर लाफा सुरनाय खोनासंबा नै खोनासं